खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 10 फेब्रुवारि 2023 बाराय जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आलफा उदां उदखारि आफादनि सासे गोख्रों दैदेनगिरिखौ आसाम पुलिसा गावथारनो हाबाय। आसामनि तिनसुकिया डिस्ट्रिक्टनि मार्गारिटानि सिङाव थानाय मालुगाव ओनसोलाव आलफा उदां उदखारि आफादनि सासे कामान्डारखौ आसाम पुलिसा गुलि गावनानै गावथारनो हादों। थैनाय कामान्डारनि मुङा जाबाय उदय असम आरो बे जाथाया मैया फुंनि 1:30 रिंगासोआव जादोंमोन, अदेबानि हर गेजेरनि समाव जादोंमोन। बङाइगाव जिल्लायाव सासे 16 बोसोर बैसोनि गोरबोआव गथ' गोनां हिनजावसा गथ'खौ एबा आइजोखौ न'खरनि मानसिफोरा आथिखालाव सोलिबाय थानाय आसामाव हमबाय थानाय बेखौ गिनानै एबा पुलिसजों हमजानो गिनानै न'आवनो गथ' जोनोम होनो नाजानायाव बिनि देहाया गाज्रि जानायाव हेल्थ सेन्टाराव लांनाय जादोंमोन। नाथाय बे हेल्थ सेन्टाराव डक्टरा आखाइ दैखांनानै बेहाय हानाय नङा होननानै बङाइगाव फारसे रेफार खालामना हरनायाव लांबाय थानाय समावनो लामा ससेयावनो गारियावनो जिउ गोमादों। उनाव थैनाय जाथायखौ पुलिसा खौरां मोननानै आइजोनि फिसाय साइनुर आली आरो हिनजावसानि बिफा आइनाल हकखौ एरेस्ट खालामनाय जादों। दिनै BTC गोरोबथा सान। दिनै BTC गोरोबथा सानखौ क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड मार्टियार्स सिमेट्रियाव गाजा गोमजायै फालिगोन। थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालारखालि मिरु सोरखार, आसाम सोरखार आरो BLTजों गोरोबथा जालांनाय BTC गोरोबथा सानखौ सनमान लाखिनानै बोसोरफ्रामबो फालिबाय थानाय बायदिनो दिनैबो गाजा गोमजायै फालिगोन। मोनसे खास्रि बिस्रि आरो दुखुनांथाव जाथाय। महाराष्ट्र रायजोनि पालघराव सासे 25 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि बिब'नि फिसायखौ एबा बिगुमैखौ रुवाजों दांख्लाब सुख्लाब खालामनानै इनाय बुथारदों। रिपर्टनि बायदिब्ला बिब' आरो बिगुमैजों सामफ्रामबो नांलाय खमलाय जाबाय थायोमोन। उनाव बिब'आ सहायनो हायैयाव गावनि फंबायनियाव हेफाजाब बिनायाव बे जाथायखौ खालामनानै फंबायआ पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बुथारजानाय बिगुमैनि मुङा जाबाय महेन्द्र बये, 30 बोसोर बैसोनि आरो बुथारग्रानि मुङा जाबाय दिलीप माहेले। गासै आसाम ब्रह्म धोरोमनि दैदेनगिरि आरो गुवाहाटी बाथौफुरि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि अमरेन्द्र ब्रह्म बिथाङा रन्जन दैमारि बिथांखौ 100% उदां जागोन होननानै फोरमायदों। बिथाङा मा बुंखो बेखौ ससे खोनासंदो। दासिमबो आं बिजों दङ, टाचाव दं माने जों रायलायो। आं बावाखै नै दाखालि बावैसो आं लोगो हमदों आरो बुंदों बिथाङा दुखु दाख्लाम आं देहाया मोजाङैनो दं। आं बुंदों दुखुथ' जाया, नाथाय बे मोनसे आनफर्चुनेट जाबाय। आं बे खोथाखौ बुंबोदों आरो जे बिनि गनायनि बे सुप्रिम कर्टआव थांनायनि बाथ्राफोरखौ लानानै एसे थांनाय जादोंमोन नालाय बेखौ रायलायनाय जादों आरो दा सुप्रिम कर्टआव बे आगान होबाय, सुप्रिम कर्टआव रेजिस्टार जाबाय। ओमफ्राय बे माब्ला जागोन मिथिगौ नामा आदा? बेथ' दा मावबाय थासिगोन, कर्टनिसो खोथा जाहैबाय। उकिला जेसेबां स्ट्रं एसेबां थाब जायो, बे आयेननि खोथा जाहैबाय आरो। खिन्थु गनाया पाक्का, बे गगोन 100% गगोन। मानो गगोन? बियो मोनसे सुक्ति होदों, नङाबा जाय सुक्तिखारिजों जायफ्रा सुक्ति दंफायो, इभेन दा गभार्नमेन्ट अफ आसाम बिसोरबो सुक्ति होदों बै समावहाय, बिसोराबो दाय जागोन। जुदि सासे कालप्रिटखौ बिसोरो थगायनानै माबा होयोबा गावसोरबोथ' माबायाव गोलैबायना, क्राइम, इट्स ए क्राइम, मोनसे क्राइमाव गोलैबाय बिसोरो। गथिखे बे निस्सय माबा मोनसे गभर्नमेन्टआ माबा मोनसे लुबैदों, हयथ' बिनि मोनसे खायदाखौ बिसोर मोनहैयाखै, बोरैबा मा हगारगोन। ओंखायनो आं खुब बारा गोबाव सानाखै, हयथ' बियो नैबे मास मोननै मोनथामसोनि उनावहाय माबा मोनसे खबर मोननो हागौ जों सुप्रिम कर्टनिफ्राय आरो। फोरोंगिरिखौ बे स्कुलनिनो बिहामजो बे जानो फिसा गोजा बिदिनोसो स्कुलखौ लाखिदों। मालाबा रायजायो आरो बयखौबो
बेखौ होनदां दे नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।